गोनोवानसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनानै फिन खेबसेबाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेसेन गोसा फैसा खुस्राफोरनि सोमोन्दै फोरमायहरनो नागिरदों। दिनै नोंथांमोननो आं बेसेन गोसा 10 थाखा आरो बेसेन गोसा थाइबानि सोमोन्दै फोरमायगोन। बेनि सिगां फंनैसो खोथा आं सानदों। रायजोफोर, आं सप्ता खनसेसो भिडिअ हरनो हायाखैमोन। बोथोरजों लोगोसे बिदिनो गुजुनाय, गगा मोननाय, लोमजानाय जानानै आं भिडिअखौनो हरनो हानाय जायाखै। लोगोसे गोबाङानो आंनि मेसेन्जाराव फट' हरनानै दिनै नायनानै कन्टेक्ट नाम्बारफोरबो हरदों, ओमफ्राय माला लांफैगोन बेफोरबायदि सोंहरदोंमोन। नाथाय आं थांनो हायैनि गुबै जाहोनानो जाहैबाय बे लोमजाना थानायनि थाखायनो आं रावनावबो थांनो हानाय जायाखै, एबा गथ'फोरनिबो एग्जाम जागासिनो दं, बेनि थाखायबो ओंखारलांनो हानाय जायाखै। दिनै गोबाव सम आं लोमजानानै भिडिअ हरनो हायैनि थाखाय सोरबाफोर जुदि आंनि मेसेन्जारफ्राव जुदि फट'फोर हरदोंमोनबाबो बेखौबो नायनाय सम जायाखैमोन, देहा बारा थिग नङैनि थाखाय। आं थाबैनो जाय बिथांमोननियाव दिनै फैसाफोरखौ नायनानै बिथांमोना कन्टेक्ट नाम्बारखौ हरदोंमोन, आं कन्टेक्ट नाम्बाराव फन हरनानै नोंथांमोननो रायज्लायहरनायजों लोगोसे थांनायनि बेबस्थाखौ थाबैनो खालामसिगोन। लोगोसे आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोननै बेसेन गोनां फैसानि सोमोन्दै फोरमायगोन। बे बेसेन गोसा फैसायानो जाहैबाय नैबे स्क्रिनाव होनाय फैसाखौ नोंथांमोना सिनायनानै लादो। बे क्रस कइन 10 थाखा बेखौ दिहुनदोंमोन पिरियडआ जाहैबाय 2005 निफ्राय 2007 सिम, आरो बेनि मेटेला जाहैबाय बाय'मेटेल, माने मोननै मेटेलजों बानायनाय निकेल आरो ब्रन्ज। बेनि वेटआ जाहैबाय 7.71 ग्राम, साइजआ जाबाय 23 mm आरो शेपआ जाबाय सार्कुलार। बेखौ दिहुनदोंमोन 2005 मायथाइनिफ्राय 2007 मायथाइसिम। बेनि गेजेराव बबेया बेसेन गोसा बेनि सोमोन्दै आं फोरमायनोसै। 2005 मायथाइनि बे क्रस कइना नोंथांमोनाव जुदि दङबा बेनि बेसेनखौ बेसेबांनिफ्राय बेसेबां मोनगोन बेनि सोमोन्दै आं फोरमायनोसै। फाइनाव 500, भेरि फाइनाव 700, एक्सट्रा फाइनाव 1000 आरो इउएनसि जुदि जायोबा 1500 सिम मोननो हागोन। बे जाबाय 2005 मायथाइनि 2005 मायथाइनि 10 थाखा क्रस कइन। बेनि बेसेनखौ नोंथांमोननो खोन्थाबाय। बेनि उनाव आरोबाव मोनसे नोंथांमोना दिनै थाइबा कपार निकेल मेटेलनि बबेया बेसेन गोसा बेनि सोमोन्दै फोरमायगोन। बे जाबाय 150 बार्थ एनिभार्सारि अफ लकमान्य बाल गंगाधर तिलक जी। बे जी लिरनाय थागोन, नैबे स्क्रिनाव फट'खौ नोंथांमोना नायनो लाखादो। बे जाबाय बाल गंगाधर तिलकनि। बाहाय मोनथाम रोखोमनि दिहुनदों, मोननैया कपार निकेल आरो मोनसेया फेरेटिक स्टेनलेस स्टिलनि। नाथाय बेनि गेजेराव तिलक जी लिरनाय गोनाङा बेसेन गोसा, बाखि मोननैया 50 थाखा 100 थाखासिमल' बेसेना। दा बेखौ दिहुनदोंमोन 2007 मायथाइयाव। बेनि मेटेला जाबाय कपार निकेल, वेटआ जाबाय 9 ग्राम, साइजआ जाबाय 23 mm, शेपआ जाबाय सार्कुलार। आरो बेनि मोनथामनि गेजेराव बेसेन गोसाया जाहैबाय कपार निकेल मेटेलनि 2007 मायथाइयाव दिहुननाय तिलक जी लिरनाय जानांगोन। बे जुदि नोंथांमोनाव दङबा बेखौ आं बेसेबां होनानै लानो हागोन। बेखौ फाइनाव 500, भेरि फाइनाव 1000, एक्सट्रा फाइनाव 1500 आरो इउएनसि जायोबा 2000 निफ्राय 3000 नि गेजेराव मोननो हागोन। बे जाबाय लकमान्य बाल गंगाधर तिलक जी लिरनाय कपार निकेलनि थाइबा। आरो बाखि मोननै दंबावो, बे जी लिरनाय गैयैया, बिसोर बेसेना 50 निफ्राय 100 थाखाल' मोनगोन। दा रायजोफोर, दिनै आं नोंथांमोननो मोननै बेसेन गोसा फैसा खुस्रानि सोमोन्दै फोरमायबाय। 10 थाखा क्रस कइननिया जाबाय 2005 मायथाइनि, बेनि बेसेनखौ फोरमायबाय 2007 मायथाइनि बाल गंगाधर तिलक जीनि। बेखौबो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायबाय। दा रायजोफोर, आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेसेन गोसा मोननै फैसानि सोमोन्दै फोरमायबाय। सोरनावबा जुदि दङबा आंनि फेसबुक मेसेन्जाराव फट' हरनो हागोन। बेजों लोगोसे आं जायनाव दिनै कन्टेक्ट नाम्बार हरदों आंनो, थाबैनो आं नोंथांमोननाव थांनानै फैसाखौ कालेक्ट खालामनो नाजागोन।
आरो बेखिनिखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।